दिनै जोङो दतमा मण्डल बिजेपिनिफ्राय जोंनि बे समस्तिनिनो गुबुन गुबुन गामिनिफ्राय जों जयनिं हाबाफारिखौ लादों। बे उत्तर दतमा बाजार, बोरसिजरा, गोमो बिल आरो हगमा बिल, 1 नं हाब्रुबारि, सामथाइबारि बे गुबुन गुबुन गामिनिफ्राय आरो गासै 500 जन 500सा मानसिया दिनै जोंनि दलखौ मोजां मोननानै आरो बिथां मनरन्जन ब्रह्मखौ मोजां मोननानै जयनिं जाफैदों। बिथांमोना बबे राजखान्थि दोलोजों लोब्बा दंमोन सिगां? बिथांमोना बांसिनानो BPF आरो गुबुन गुबुन कंग्रेस, GSP बायदिसिना दलनिफ्राय बिथांमोना फैदों। मा हारिनि? बेहाय बर', राजबांसि, बाङालि बे सम्प्रदायनिफ्राय फैदों आरो जों। दासिमाव दोलो हिसाबै माबायदि थासारियाव दं? जोंनि थासारिया जोंनि समस्तियाव बिराद मोजां। जोङो दा देरहानायनि अंकआ जोंहा जाखाबायब्लाबो जों सानदों जोंनि समस्तिनि गासै हारि माहारिखौ जयैनो लानानै बुरजा भटजों देरहानो आरो जोङो इयुनाव जौगाथायनि हाबाफारिखौ जोङो जयैनो मावनो। आङो गिबियाव BPFआवनोमोन, दा BJPखौ मोजां मोननानै दा BJPआव जगदान होनानै जोंनि मनज सारखौनो केन्डिडेटखौ देरहासार होनो थाखाय खामानि मावनो आवगायबोबाय, जयेन लाबाय। आङो प्राइमारिनि BSUनि प्रेसिडेन्टमोन। नोंथांनि मुङा? प्रितम बसुमतारी। गामिया? हगमा बिल। जोङो गोमोबिलिनि। मा मुं? हा? मा मुं? ककिला होनो। मानि थाखाय बिजेपिआव जगदान जाखो? जोङो बे सारखौ मोजां मोननानै फैनाय जाबाय। साबेसे फैदों? दङहाय, बेसेबांमोनलाय बेसेबांमोन? 30 जननो। हौवाफोरा उनाव फैबाय नालाय। फैबाय थानाय बिसायख मोनसेयावहाय नोंथांमोना औ बिजेपिआवनो भट होसिगोन? औ नुजाफैनाय जाबाय जों एसे माबायावनो। सिगां बहा भट होयोमोन? जोङो नांगालाव होयोमोन सिगाङाव। नांगालाव होयोमोन? औ। दा बिजेपिआव होनोसै? औ दा GBCआव होनोसै।